लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो 1-2 मिनिटनि गेजेरावनो माबोरै इउटुब थाम्बनेल खालामनानै लानो हायो। दाथ' गोबां मानसिफोरनावनो इउटुब चेनेल दंसै, नाथाय जायफोरा गोदान इउटुबार बिसोरो थाम्बनेलखौ मानो होयो बेखौनो मिन्थिया। दा जोंना माखासे गोदान इउटुबारफ्रा भिडिअखौल' आपल'ड खालामबाय थायो। थाम्बनेलखौ माबोरै होयो, माबोरै थाम्बनेल बानायो बेखौनो मोजां मिन्थिया। दा बिनि थाखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव खम समनि गेजेरावनो माबोरै HD थाम्बनेल खालामना लानो हायो बिनि भिडिअ खालामना लाबोनाय जाबाय लोगोफोर। जायफोरा नायनो गोसो नोंथांमोना फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा जोङो थाम्बनेलखौ मानि थाखाय होनांगौ होननानै बुङोब्ला, नोंथांनि थाम्बनेला जेसेबांनो मोजां जागोन नोंथांना एसेबांनो भिउ फैगोन, लोगोसे नोंथाङा वाट्च टाइमबो मोननो हागोन। दा बिनि थाखायनो थाम्बनेलखौ मोजाङै बानायनानै लानांगौ। दा जोङो थाम्बनेल बानायनो थाखाय जोंना मेरला एप्सफोर दङ, जेरै नोंथाङा पिक्साराव खालामनो हागोन, काइन मास्टाराव खालामनो हागोन, पिक्सार लेब होननाय मोनसे एप्स दङ बेयावबो खालामनानै लानो हागोन। दा आं थाम्बनेल बानायनो थाखाय आंनि मबाइल स्क्रिनाव फैबाय। दा आं बे पिक्सार लेब्सजोंनो थाम्बनेलखौ बानायगोन। दा बे पिक्सार लेब एप्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामाखैब्ला बेखौ प्ले स्ट'रावनो डाउनलड खालामना लानो हागोन। थाम्बनेल बानायनो थाखाय बे एप्सआनो बेस्ट। दा नोंथांमोनाबो बे एप्सजोंनो बानायनो हागोन। दा आङो बे एप्सखौ अपेन खालामना लानोसै। दा अपेन खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि अपसन नुगोन। नोंथाङा नैबे निउ टेक्स्ट बे अपसनखौ डिलिट खालामनानै लाग्रोदो नैबेखौ। दा आं बेखौ डिलिट खालामनानै लाबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे गोजौनि डट मोनथामाव थांदो। दा आं नैबे बिनि उनाव इमेज साइजआव लाबोदो, कस्टम सेलेक्ट खालामदो। बिनि उनाव नैबेहाय नुनो मोन्दों इउटुब थाम्बनेल। नोंथाङा इउटुब थाम्बनेल बानायगोन नालाय इउटुब थाम्बनेलखौ सेलेक्ट खालामनानै अकेआव होदो। दा नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। नोंथाङा सिगांग्रो नैबे कालारखौ चेन्ज खालामग्रोदो, नोंथांनि बेकग्राउन्ड कालारखौ। दा नै मेरला रोखोमनि कालारफोर नुनो मोनगोन। नोंथाङा नोंथांनि गोसोबायदि कालारखौ होनानै लाबानो जाबाय। बेयाव मेरला रोखोमनि कालारफोर दङ, गोजा, गोथां। दा आङो बेयाव गोसोम कालारखौ सेलेक्ट खालामनानै लानोसै। बिनि उनाव आङो अकेआव क्लिक खालामनानै होनोसै। दा नै आंना बेकग्राउन्डआ ब्लेक जाबाय। दा बेयाव नोंथाङा टेक्स्ट लिरनोबा टेक्स्ट लिरनो हागोन। दा टेक्स्ट लिरनो थाखाय नोंथाङा नैबे प्लास आइकनाव खनसे क्लिक खालामनानै होदो। बे मोनसे प्लास आइकनाव बिनि उनाव नोंथाङा नैबे टेक्स्ट होननाय अपसन दङ, बेयाव खनसे क्लिक खालामनानै होदो। दा बेयाव नोंथाङा मा गोसो लिरनानै दोननो, नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि लिरनानै दोनबानो जाबाय। दा आं बेयाव लिरनानै होनोसै। आङो बेयाव दा इंलिसनि थाम्बनेल लिरनोसै। थाम्बनेल थि। दा आं बेयाव थाम्बनेल लिरबाय। दा आं बेयाव बर'नि होदेरनोसै। खावसेखौ आं बर'नि लिरनोसै, माखासेखौ। दा बेयाव आङो थाम्बनेलखौ माबोरै खालामो आङो दा अकेआव होनोसै। नै दा आंना बेबायदि जाबाय। थाम्बनेलखौ माबोरै खालामो, दा नोंथाङा बेखौ अबे साइडआव दोननो, दा बेखौ नोंथाङा नोंथांनि साइड बायदि नोंथांनि गोसो बायदि दोनबानो जाबाय। दा आङो सिगांग्रो बेखौ बिनि साइजखौ आङो एसे मोजां खालामग्रोनोसै, बिनि लिरनाय स्टाइलखौ। दा नैबेयाव गोबां रोखोमनि स्टाइलफोर नुनो मोनगोन। नोंथाङा मा स्टाइलाव दोनबा नोंथांनि बे टेक्स्टनि स्टाइलखौ मोजां नुगोन, नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। आं बेयाव जिखुनु मोनसे सेलेक्ट खालामनानै लाबाय। दा आं बिनि कालारखौ होनोसै, नैबे टेक्स्टनि कालारखौ। नोंथाङा नोंथांनि लिरनाय टेक्स्टखौ मा कालाराव दोननो, दा बेखौ नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि होबानो जाबाय। आं दा बेखौ येल'खौ होनानै लाबाय। दा बिनि उनाव दा नै आंना लिरनाया रेडि जाबाय लोगोफोर। थाम्बनेलखौ माबोरै खालामो, दा आं बेखौ एसे हाइलाइट खालामदेरबावनोसै। दा नैबे स्ट्रक अपसनाव फैनानै आङो नैबेखौ एसे हाइलाइट खालामदेरनानै होबावनोसै। नै दा बेखौ नोंथाङा बेसेबां पइन्टआव दोननो, दा नोंथांनि गोसो बायदि बेखौ होनानै लाबानो जाबाय। बेखौ होदेरोबा माने हाइलाइटआ बांसिन जायो। दा आंना नै रेडि जाबाय। दा आङो बिनि साइजखौ एसे गिदिर खालामनानै होनोसै लोगोफोर, नैबे टेक्स्ट लिरनायनि साइजखौ, जाहाथे आं खाथियाव मोजाङै रोखा सिनायो। दा आङो नै बेखौ एसे खाथियाव लाबोसिनबाय। दा नै आंना टेक्स्ट लिरनाया रेडि जाबाय। दा आं बेखौ जाहाथे मावलाबाया बेखौ आङो लक खालामनानै दोननोसै। लक खालामनानै दोनबाय आङो, जाहाथे आंनि टेक्स्ट लिरनाया मावलाबाया। दानिया बेयाव आङो फट' एड खालामसै। फट' एड खालामनो थाखाय नैबे फ्रम गेलारियाव
क्लिक खालामनानै होनांगोन। नोंथाङा मा फट'खौ एड खालामनो सानदों नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। दा आङो नै मोनसे PNG फटक बानायखानाय दङ, आब' फुजानि फटक, दा जोंनि बर'नि एक्ट्रिस। दा आङो बे फट'खौ होनानै लाबाय। दानि थाम्बनेल बानायनो थाखाय आं बेखौ रेडि PNG बेकग्राउन्ड गैयै PNG बानायनानै दोनखादों। दा नै आंना फटकआ रेडि जाबाय लोगोफोर। दा नोंथाङा बेयाव आरो माबाफोर लागायदेरनो गोसोबा लागायदेरनो हागोन। बे प्लास आइकनाव थांनानै नोंथाङा नैबे फ्रम गेलारियाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव जिखुनु माबा माबि लग'फोर होदेरनो गोसोब्ला नोंथाङा होनानै लानो हागोन। दा आङो बेयाव इउटुब लग' मोनसे होनानै लानि। आङो दा इउटुब लग' होनानै लाबाय। नै इउटुब लग'खौ आङो होदेरनानै होनि, जाहाथे एसे साबसिन मोजांसिन नुयो आंनि थाम्बनेलखौ। दा आङो बे इउटुब लग'खौ होनानै लासै। दा नोंथाङा बेयाव नोंथांनि चेनेलनि नाम बा नोंथांनि चेनेलनि लग'फोरखौ होनानै लानो हागोन। दा बेखौ नोंथाङा मोजाङै एडजास्ट खालामनानै होनानै लाबानो जाबाय। दा नै आंना रेडि जाबाय। आरो नोंथाङा बेयाव माबाफोर टेक्स्ट लिरनो गोसोबा टेक्स्ट लिरबावनो हागोन। दा आं बेयाव मोननैसो टेक्स्ट लिरनानै दोनदेरबावनोसै। दा आं बेयाव लिरबावनोसै, जोङो 2 मिनिटावनो, आं दा बेबायदि लिरनानै होबावनोसै। 2 मिनिट्सआवनो इउटुब थाम्बनेल। 2 मिनिट्सआवनो इउटुब थाम्बनेल। 2 मिनिट्सआवनो इउटुब थाम्बनेल। नै आं दा बेबायदि लिरनानै होबावबाय लोगोफोर। दा नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि लिरनानै दोननो हागोन बेयाव। दा नै आंना रेडि जाबाय। दा आं बेनि स्टाइलखौ आङो होनानै लानोसै। बे टेक्स्टनि स्टाइलखौ फनाव फैबाय आङो। दा बेयाव जिखुनु मोनसे सेलेक्ट खालामनानै लानोसै आङो। दा बेखौ मोजां एडजास्ट खालामनोसै। दा आंना नै बेबायदि नुनो मोनबाय। दा बिनि बेकग्राउन्डखौ आङो होनानै लानि, टेक्स्टनि बेकग्राउन्ड। दा बेयाव मेरला रोखोमनि बेकग्राउन्ड नुनो मोनगोन नोंथांमोना। बेखौ नोंथांमोना नोंथांनि गोसो बायदि होनानै लाबानो जाबाय। दा आं बेयाव जिखुनु मोनसे बेकग्राउन्ड होनानै लानोसै, जाहाथे आंनि बे टेक्स्टनि लिरनाया हाइलाइट जायो। दा आङो बेखौ मोजां एडजास्ट खालामनोसै। बेकग्राउन्डखौ आङो मोजां एडजास्ट खालामनानै लानोसै। दा लोगोफोर नै आंना थाम्बनेला रेडि जाबायानो। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों, नै आंना दा मोनसे थाम्बनेल 2-3 मिनिटनि गेजेरावनो आङो मोनसे थाम्बनेल बानायनानै लानो हाबाय। दा नोंथांमोनाबो बेबायदिनो बानायनानै लानो हागोन। दा आङो बेखौ सेभ खालामनानै दोननोसै, बे थाम्बनेलखौ गेलारियाव। दा आं बेखौ लक खालामनानै लाबाय। बिनि उनाव नोंथाङा सेभ खालामनो थाखाय नोंथाङा नैबे गोजौनि प्लास आइकनाव थांदो, सेभ एस इमेज, बेयाव क्लिक खालामनानै बेयाव नैबे सेभ टु गेलारि होननाय अपसन दङ, बेयाव खनसे थुनानै होबानो सेभ जानानै थाबाय। नोंनि गेलारियाव बियो सेभ जानानै थासिगोन। दा लोगोफोर नोंथांमोनाबो बेबायदिनो खम समनि गेजेरावनो थाम्बनेल बानायनो हागोन पिक्सेल लेबनि गेजेरजों। दा नोंथांमोना जायफोर पिक्सेल लेब एप्सखौ डाउनलड खालामाखै, डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। बेखौ प्ले स्ट'रावनो एभेलेबेल मोनगोन नोंथाङा। दा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर। दा नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैसनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, लोगोसे बेल आइकनखौ अन खालामनानै लादो।